Itu si Hindi khonनोसो दे मादैमोन गाज्रि दामोन दे आं बुंखादों ना बायदि बायदि रावनि बेवहाय जोङो नायगिरि बिथांमोन फैदों नङा होमबा बेखायनो जों बायदि बायदि रावनि मेथाइ खनगोन नङा होमबा बै सिख्लाफोरासो जोंहा नोजोर नांगासिनो दामग्राफोरा एकदम सासेबो हाबा जायाखै नालाय सेंग्राफोर थिग दं नोङो बिदिसो गरम जागासिनो माथो खबाय आङो दे गासिबो मोसानांगोन बलिउडের গান অলপ পিছত গাম দে অলপ পিছত পয়সা দিয়ে আছে দেখো যারা কানে হাত ছাপনি थैंक यू आखाइ खबनांगौ बिथांनि थाखाय जोबोद मोजां मोनदों थैंक यू महल पिएंगे डिमांड तो इतने पूरी ऐसे तो गान तो हेकट गाम हेकट गाम ठीक है लुकु ना जाए तुम्हार बुके অলপ পিছত কাম হিটো কিন্তু কিন্তু নাচিব লাগিব নাচতে হবে কিন্তু আমার সাথে নাচবে কি নাই নাচতে হবে ওকে माने दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों जौ समाव साफा साफा फैदोंमोनले मोसाग्रा फैगोन बायदि मोनदों आङो बेवनो सेंग्राफोर मोसानो फैबा जोंहा दामग्राफोरा सासेबो हाबा जायाखै नालाय रावबो हाबा जायाखै दामग्राफोरा मादै मोनदों सोरबा पस्ट अफिसाव एप्लाइ खालामनो गोसोबा खालामजागोन आरो बिथांमोना पुरा फ्रि आरो होम डेलिभारि होनना बुङो ना नंगौना नङा बेयाव फैगासिनो दायो मोजां मोना आंबो आं बेसे गरमसो नालाय मानसिया बारा दुरबल बा आंबो बारा मोजां मोना स' खिन्थु मोसाजोबनांगौ रायजोफोरा दे अके दे কিন্তু সবাই গাব লাগিব রেডি महल महल पिएंगे मगरी के जान लेवाला गानटुई जानानै दं ঠিক আছে ओके बयनिबो खुगायाव थानाय मेथाइ गासिबो खननांगोन दे आमी एकेलगे गाम সকলোৰে मुखे मुखे আছে কিন্তু दे सिख्लाफोरा जौ समाव फैदोब्रा मोसानो जोंनि बेयाव आखाइ खबनांगौ फैबाय सिख्लाफोरा जोंना मोसानो आखाइथ' खबाय फैयाबासो दा नंगौना नङा मादैमोनाव मोसाबाय थादे बरिया दे बेयावनो मोसाबाय थादे जेबो नङा